मानसि माखाया दैबाना गैया गैया होननाया अखा गैया गैया होननाया हरसे हानाय लोगो लोगोनो माबायदि जाजोबखो गिरु बारु दैबाना जादों। हरसेल' हादों खिन्थु हरसेनो दसे होनजायो 2 घन्टासो 2 घन्टायानो माबायदि खालामनो हाखो ना होमबा गैया गैया होननाया गैयाबा दावराव जाबाय थायो मालाय जानोबा 2 घन्टासोआवनो माबायदि बानायना होनो हाखो दैबाना गैया खोमसि जाफबबावलायबायसो नै सयथिबो सानसे हाबावखासिगोन नामा आरोबाव मोनायावबो हरसे हाबाय आरो दा सानाव सानसे जासिगोन बारा दै बाना बानायखासिगोन खोमा जानावथ' लोमखायो नै माखायावसो बाना जायो जानाव ओइ न' बिथासिम लोमो जानाव बिराद दलहा हासो जानाया न'आनो बिराद लोमफबजोबखायो जानाव दै बाना लोमजोबखायो ना बिराद दै जाना फैबाय